खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट भिडिअ क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। चिरांनि पानबारियाव मैहुर खालामग्रा थामहिनबा हाथियार लाग्रा साथाम सुबुंखौ हमनो हादों। पानबारि रेन्जनि बेंखनाव थानाय मानास माहारियारि हाग्रामायाव मैहुर खालामनाय साथाम सुबुंखौ हमनो हादों हाग्रा बिफाना। मोनसे आन्दो सुलुंनि गेजेरजों सिग्रोमनायाव हमनो हादों साथाम मैहुर सिखारिखौ। थांनाय मंगलबारखालि मोनाबिलि समाव सिग्रोमनानै हमनो मोनदों मासे मनिटर लिजार्ड थामहिनबा मोफौजों लोगोसे साथाम मैहुरखौ, जेराव हमजानाय सुबुंफोरखौ बुकुल राजबंशी, प्रसेन राजबंशी आरो कामेश्वर राय होनना सिनायथि होदों। हाग्रा बिफाना बे जाथिनि सायाव गुवारै नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। फावखुंग्रि निधि आगरवाला मैया तेलेंगाना राजथावनि हायद्राबादाव मोनसे बेटिं एप प्रमोशन केसनि सायाव सोंथि सोंनो थाखाय इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटनि सिगाङाव नुजाथिनो गोनां जादोंमोन। फावखुंग्रिया सिगांबो ईडीनिफ्राय नटिस मोनदोंमोन, नाथाय बिथाङा गावनि शुटिंनि समनि थाखाय नायबिजिरनायाव नुजाथिनो थाखाय माखासे सम बिदोंमोन। बियो बेटिं एपफोरखौ प्रमोट खालामनानै हवाला चेनेलफोरनि गेजेरजों गोबां रां आरजिनायनि दायजों मोगा-मोगि जानांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव ईडीनि बिबानगिरिफ्रा 2 घन्टानिबो बांसिन सम निधिखौ सोंथि खालामदोंमोन। निधिनि अनगायैबो ईडीआ बे केसआव विजय देवरकन्डा, राना दग्गुबाती, मान्चु लक्ष्मी, प्रकाश राज आरो गुबुन गुबुन सेलेब्रिटिफोरखौबो सोंथि खालामदों। मिरु नायबिजिरग्रा एजेन्सिया बे केसनि नायबिजिरनायाव सा 21 सेलेब्रिटिफोरनि बेरेखा केस रेजिस्टार खालामदों। तेलेंगाना पुलिसआ थांनाय बोसोराव गोबां सेलेब्रिटिफोर आरो गोहोम खोख्लैग्राफोरनि बेरेखायै गावसोरनि ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों आयेन बेरेखा जुवा गेलेनाय एपफोरखौ फोसावनायनि थाखाय एफआइआर थिसनदोंमोन। हायद्राबादनि मियापुर पुलिस थानायाव 32 बोसोर बैसोनि फालांगिरि गाहाय मन्त्रि फणीन्द्र शर्मानि आर'जलाइखौ लानानै एफआइआर होदों। क'क्राझार चान्दामारियाव सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 26थि थैनाय सानखौ मैया फालियो। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो खुंगा 26थि सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि थैनाय सानखौ 19 आगस्ट खालाराव क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै चान्दामारियाव थानाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव बर' थुनलाइ आफाद मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म फोथायफुन्जिनि जथायै बानजायनायाव फालिनाय जालाङो। हाबाफारि बादियै फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव बिबारजों मान बावनाय हाबाफारि मावफुंनाय जायो। बेबादिनो बिकेडब्लिउसि आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरनि बानजायनायावबो सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सानखौ फालिदों। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै मोन 200निबो बांसिन आलारि बाथि फोजोंदों। आलारि बाथिखौ फोजोंजेनो बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। बे हाबाफारिखौ सानजारि नोगोर सिमानसापरियाव थानाय एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फालिनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारि, सोनाब जनाय परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारि, बिटिसिनि बायजोनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएल अनसाय आफादनि बिस्तिराम नार्जारि, धेमाजि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारि, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिमल मोसाहारि, आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिदिसर दैमारि आरो हाबाफारियावनो गोबां ओनसोलनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। क'क्राझार सालथाथलायाव दुखुथिया नखरनि MBBS फरायबाय थानाय फरायसानो BPFनिफ्राय राङारि अनसुंथाइ होदों। क'क्राझार सहरनि मालदां बाजाराव दाउ बेदर दाननानै फालांगि खालामना रमेश ब्रह्मआ फिसाज्ला प्रनय ब्रह्मखौ डक्टर फोरोंथाइ होगासिनो दं। निखावरि नखरनि गुनगोनां फरायसानो लाइमोन BPFनि आफादगिरि रिन्जय बर' दैदेननाय लाइमोन BPFनि मावथि फारिया हान्जाया डक्टर फरायबाय थानाय प्रनय ब्रह्मनि नखराव थांनानै नोगोद 2 लाख रांनि अनसुंथाइ गथायहैयो। बिटिसिनि खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बायदियै गुनगोनां फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होबाय थानाय बेबादिनो फिन आरोबाव डक्टर फरायबाय थानाय फरायसा प्रनय ब्रह्मनो राङारि अनसुंथाइ होदों।
जोबोद खस्थ'नि गेजेरजों MBBS फरायनायनि खाबु होनाय बिफा रमेश ब्रह्म आरो बिमा दैमु ब्रह्मनि एसेबां खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोगथाङाव जाफुंसार खालामगोन होनना बुङो फिसाज्ला प्रनय ब्रह्मआ। खुंथायनि गोहोआव फैनाय लोगो लोगोनो गोरिब थाखोनि नखरनि गुनगोनां फरायसाफोरनो बेबादि अनसुंथाइ होनाया बाख्नायजाथाव हाबा जादों। गुनगोनां MBBS फरायसा प्रनय ब्रह्मनो राङारि अनसुंथाइ हैनाय समाव बाहागो लायो लाइमोन BPFनि मावथि फारियै कास्टम बसुमतारी, फुंखा ब्रह्म, प्रहलाद ब्रह्म लोगोसे क'क्राझार जिल्ला लाइमोन BPFनि मावथिफारियाफोरा। थांनाय मंगलबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासिगिरि दैदेननायाव सुबुं सेवा भवनाव केबिनेटनि जथुम्माया खुंफुंजादोंमोन। केबिनेटआ फोरोंथाय फसंथानफोरखौ दबथायनाय, मावदांसाफोरनि अनसायनाय, समाज अनसाय, गथ'साफोरनि रैखाथि आरो लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनायनि सायाव गोबां थिरांथा लादोंमोन। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया फिन आरोबाव बुङो दि सोरखारा गासै लाइमोन सुबुं अनफावरि हाबाफारिफोरखौ लाफानानै डिपार्टमेन्ट अफ इउथ इम्पावारमेन्ट एन्ड वेलफेयार मुंनि मोनसे गोदान बिफान दाफुंनो गनायथि होदों। बे थिरांथाखौ आं उदांस्रि सानखालि फोसावनाय बायदियै लानाय जादों होनना बिथाङा बुंदों। बे बिफाना 17 सेप्तेम्बरनिफ्राय बाहायजागोन। बेनि गावबा गावनि सेक्रेटारियेट, बिथोनगिरि, जिल्ला एबा ओनसोलारि थाखोनि मावख'फोरा थागोन। आसामनि तिनिसुकियायाव आन्डार-17 जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बेरगाव जिल्लाया फाइनालाव सौहैबाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव सोलिबाय थानाय अल आसाम आन्डार-17 इन्टार-डिस्ट्रिक्ट फुटबल बादायलायनायाव बेरगाव जिल्ला फुटबल दोलोआ फाइनालाव सौहैबाय। मैया तिनिसुकिया स्टेडियामाव बकाका जिल्लाखौ ट्राइब्रेकारनि हेफाजाबाव 4-2 गलाव फेजेनो। दिनै गुवाहाटी FCआ सिलचर लखिमपुर दोलोनि हेंथायै नैथि सेमि-फाइनालाव मोगा-मोगि गेलेगोन। मैया देरहानाय बेरगाव जिल्लाया दिनैनि जायखिजाया देरहानाय दोलोजों फैगौ सनिबार खालाराव फाइनालाव गेलेगोन। जोंनिसिम फोरमायहरदों बेरगाव जिल्लानि गाहाय नेहाथारि लकिराम बर'आ। BTCआव बे बाराव सोलोंनो हासिगोन करियान, जापानिज, चाइनिज राव। बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारीआ। BTCआव सोलोंनो हासिगोन बे बारनिफ्राय करियान लेंगुवेज, जापानिज लेंगुवेज आरो चाइनिज लेंगुवेज। क'क्राझाराव जापानिज लेंगुवेज लार्निं सेन्टार बेखेवगोन। करियान लेंगुवेज आरो चाइनिज लेंगुवेज सेन्टारबो जागोन। बाथ्राखौ बुंदों दिनै सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म 26थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारीआ बाहागो लानानै बुंदों। जरहाटआव सासे लाइमोनखौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि अर्जुन गस्वामीखौ खाबाय। बिथांखौ गलाघाट जिल्लानि रंजाननि नम्बर रिजार्भ फरेस्टनि सिंनिफ्राय हमनो हायो। गुबुन सासे दायनिगिरि अंकित दासआ दासिमबो खारखोमानानै दं। गोबाव सम सोंनाय फिननायनि उनाव पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय हिन्जावसानि सानै लोगो अर्पिता आरो मनालिसा दासखौबो खायो। बे जाथायनि गुबुन सासे दायनिगिरि अंकित दासआ दासिमबो खारखोमानानै दं। बिथांखौ नागिरनो थाखाय पुलिसआ गुबुन गुबुन जायगाफोराव गोख्रों अपारेशन खालामगासिनो दं। जरहाटआव बे सिख्लानि सोमोनांथाव थैनायनि खौरांआ सोराङाव फैदों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि सनिबारखालि अर्जुननि प्लेटआव बोलि जानांनायजों लोगोसे गासै 5 सेंग्राफोर दंमोन। बिसोरनि गेजेराव 2 सेंग्रा आरो 2 हिनजावसाफोर। पार्टियाव थानाय 2 हिनजावसाफोरा ड्राग्स लोंनायखौ सिमान लायो। बे जाथायखौ लानानै जरहाटआव फिन आरोबाव दुंहाव थासारि सोमजिबाय थादों। मैदेरनि फालोखौ रैखाथियै थांहोदों राजधानी एक्सप्रेस रेलगारिया। हजाइनि खोला डिभिजन नगाव रेन्जनि सिङाव थानाय हाबाइपुराव रेल लामाखौ बारनो नाजानाय मैदेर फालोखौ हाग्रा बिफाननि सुबुङा रैखाथियै लक' पाइलट आरो रेलवे कन्ट्रल रुमनि सांग्रांथिजों रैखाथियै बारहोनो हादों। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे भिडिअ'। जाय भिडिअ'खौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि मोखां बिजाबाव फोसावदों। हजाइ जिल्लानि लंकानि हबाइपुर ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरनि मोनसे गिदिर फालोआ रेल लामाखौ बारनो थांगासिनो थानाय समावनो राजधानी एक्सप्रेसखौ होबथानानै मैदेर फालोखौ बारहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला हराव हबाइपुर ओनसोलाव रेल लामाखौ बारनो थाखाय मैदेरनि फालोआ ओंखारबोनायनि खौरां मोननायनि उनाव हाग्रा बिफाननि हान्जाखौ सांग्रांथि खालामनाय जादोंमोन। हाग्रानि मैदेरफोरनि जिउखौ रैखा खालामनो आरो रेल दावबायारिफोरखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफानआ रेलवे बिफानजों हरखाब सोमोन्दो लाखिनो गोनां जादों।
समाजारि बिजोंनि गेजेरजों खृष्टान सिबियारि थमास नार्जारि मुंनि सासे सुबुङा बर'नि गिबिसिन बाथौ धोरोमखौ लानानै आरजाथावै बाथ्रा बुंनाय आरो बाथौ धोरोमखौ नेवसिगारनाय जाथायखौ लानानै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारि बिथाङा थारैनो फैबाय थानाय समफोराव बर'आ फिन गावजों गाव एना एनि नायलायनो हायै गाग्लोबलायनाय सोंखारिलायनाय जुद्धनि महर लागोन नामा? फिन आरोबाव समाजारि बिजोङाव बर' खृष्टान आरो बाथौ धोरोमनि गेजेराव सोंखारिलायनाय नुनो मोन्दों, जेराव समाजारि बिजोङाव सानैसो खृष्टान धोरोमनि सुबुंफोरा बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ मुगैनानै बाथ्रा लिरनायखौ लानानै मैया गोख्रों फिनजाथाय होदों। समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों खृष्टान धोरोमनि सानैसो सुबुंफोरा बर'नि गिबिसिन बाथौ धोरोमखौ लानानै आरजाथावै बाथ्रा बुंनाय आरो बाथौ धोरोमखौ नेवसिगारनाय जाथायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय खालामदोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया आं बे बाथ्राखौसो बुंगोन, थारैनो बेबादि गावजों गाव माब्लाबा मोखां बिजाबाव माब्लाबा मोगथाङाव सोंखारिलायनाय मुगैलायनाय जाबाय थायोब्ला फैबाय थानाय समफोराव बर'आ मा जाहैगोन? दिनैनि समाव गोबां हारिनि गेजेराव बेबादि धोरोमनि फारागथि लानानै सोंखारिनायखौ जों नुनो मोना। हारि हिसाबै जों खौसेथियै बयबो थानांगोन, जेराव बेयाव सोरबा खृष्टान, सोरबा बाथौ, सोरबा गुबुन गुबुन धोरोम लानानै सोंखारिलायनो नाङा। सोरबा जुदि धोरोमखौ लानानै मुगैथावना बाथ्रा बुंब्ला बेखौ गोख्रों साजा होनो हागोन, नाथाय गुबुन सासेनि दायनि थाखाय खृष्टान धोरोमखौ एबा बाथौ धोरोमखौ एबा गुबुन धोरोमखौ दाय होनाया एबा मोनसे धोरोमखौ टटेलि दाय होनाया गनायजाथाव नङा। आसा खालामो जाहाथे रावबो बेबादि धोरोमखौ लानानै फिन आरोबाव बाथ्रा दान्थेलाया। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव सोमोनांथाव थासारियाव लाइमोन आइजोनि गोथै सह' मोननाय जादों। गिबि इसारा मोननाय बादिब्ला गावखौ फोथैना लानायनि सन्देह खालामनाय जादों। थैनाय सुबुंखौ रिम्पी कलिता होनना सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बियो दान मोननैसो सिगां हिरक ज्योति देकाजों आयेन बादियै जुलि जादोंमोन। बे जाथाया हेंग्राबारिनि फोनांजाब लामायाव थानाय 9 नंनिफ्राय फोरमायनाय जादों, जेराव रिम्पी कलितानि गोथै सह'खौ मोननाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथांनि फिसाय हिरक ज्योति देकाया जुबिन खेत्रआव थांदोंमोन आरो न'आव फैफिननानै गावनि बिसिखौ न'नि सिङावनो थैना थानाय थासारियाव नुनो मोनो। बे जाथाया दान्दिसे उनावनो थागिबिफोरनि नोजोराव फैयो, जाय बिथांमोना हर गेजेराव दिसपुर पुलिसनो खौरां हरनो गोनां जायो। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो बिथांनि थैनायनि जाहोननि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा
थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।